जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हा गिसिखानायजों फबसिन जानानै नखरसेनिनो 7 सुबुंफोरा अबथिरायै जिउ खोमानांदों। जों मिथिगौदि दासान्दि थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानाया रायजो नाङैनो गुबुन गुबुन ओनसोलफोराव गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां न' बां दैबाना लोमसावनायखौ जोङो बे समाव नुनो मोनगासिनो दङ। बे समाव करिमगन्ज जिल्लानि गोबां सुबुंफोरा दैबानानि जाहोनाव गावनि न' बांफोरखौ गारनानै गुबुन दाबसे जायगायाव खारनानै थाहैनो गोनां जादों। जुब जुब अखा हानायनि जाहोनाव हा गिसि गानायजों नखरसेनिनो 7 सुबुंनि दुखुनांथावै जिउ खहा। आसामनि करिमगन्ज जिल्लायाव जुब जुब अखा हानाया जोबोद गाज्रिसिनै गोहोम खोख्लैदों। करिमगन्जनि गोबां सुबुंफ्रा दैबानानि जाहोनाव गाव गावनि न' बांफोरखौ नागारनानै खारनो गोनां जादों। बेल' नङा, जुब जुब अखा हानायनि जाहोनाव करिमगन्जनि गोबां बाहागोफ्राव हा गिसिखानाय जाथायबो जादों, जेराव नखरसेनिनो 7 सुबुंफ्रा अबथिरायै हा गिसिखानायजों फबसिन जानानै जिउ खहा जादों। करिमगन्जनि बदरपुर ओनसोलाव थांनाय 18 जुननि हराव गिख्रंथाव हा गिसिखानायजों नखरसेनिनो 7 सुबुंफोरा अबथिरायै जिउ खहा। सासे बिमा, 3 फिसाजो आरो 3 बोसोरनि सासे फिसाज्लानि जिउ खहा जायो होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।